नोंखौल' मानोबा मोखाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा आगदा आगसि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सना दं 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 मोनफ्लांबाय थायो खामसालियाव आलायनाय आयनाखौ नायब्ला नोंखौ सोनसै आंनि फाग्ला मेगना इन्जुराव आलायनाय केलेन्डाराव नायखोब्ला नोंखौ सोनसै आंनि जावलिया नोजोरा शनिबार ना रबिबार 1 तारिख ना 2 तारिख फागुन मास ना चैत्र मास आसार मास ना सावन मास जेबो नुला जावलु जाहांफैयो नोंल' गावदों महरा आगदा आगसि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सना दं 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 मोनफ्लांबाय थायो दाबायदियाव नों बोरैब्ला आंखौ नेवसिब्ला दाबायदियाव नों बोरैब्ला ब्रेकआप खालामब्ला हांमा सुरै सुरै मिसकल हरै हरै गाबबाय थागोन सना आं बुंग्रा सुलिखाखौ लायना बिमा बुरखाय फैयोब्ला ओंखाम जानो थिनोब्ला गोखो गोखो गाबनानै मेगनाव मोदै लानानै खोन्थागोन आं जोंनि घटना सिमाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा मोखाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा आगदा आगसि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सना दं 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 मोनफ्लांबाय थायो